बिफानि मुङाथ' आंनिनो मुं बिमानि मुङाबो आंनि बिसि आलाइस्रिनिसो थङाबो एखे बियो आंनिनो फिसा नङाथ' हेल' मा सार आच्छा नों मैया लाबोफानाय नोंनि लोगोआ खामानियाव फैदों ना फैयाखै सार माबाफोर उसुबिदा जादों नामा सार मा उसुबिदा जादों बिहा मोनथिया सार करण नों बिखौ गाबोन आंनि न'सिम फैनो होलाय आं गावखौनो बिनि बिफा होननानै माबोरै सिनायथि होनो जोमै बेसे मिजिं लाना फैदोंमोन आं दिनै गुबुननि अननाय मोननायखौ नेवसिनो नाथाय नों दिनै आंनि सिमां मिजिं गासैखौबो बायफ्लेहोजोब्बाय नों आंनिफ्राय आनज्रायलांबाय आं आरो न'आव थांनानै मा खालामहैगोन नोंखौनो गोसोखाङो गोरबोआव रेगामानि सिमां नों दाबो न'आव थाङाखै मोगथां नों फैफिनबाय औ मोगथांजों सिमाङासो थाखायो गुबुन बिरथिंबायनाय जोमैफोरा मोगथांजों थाथिरनो हाखाया आं दिनै मा लाखोमानो मा दोनखुमानो नोंनि अननायजोंनो आङो गोसो गोजोनै थांनानै दं खोनासं आं दिनै मानो हारसिङै गाबखोमाबायदों जेबो आं मिन्थिया जेबो आं बुजिया मानोथाय खनले खनले जेबो आं मिन्थिया जेबो आं बुजिया मानोथाय
जावले जावले गेलेफैयो आंजों नोङो सिमाङाव जाखांफैयो आंजों लाइजाम मानसि दंना गैयालै मा खौरांलै पियन बाबु नै लाइजाम फैदो नोंनि अ नै र' नैयाव साइन होना हर नैयाव दे आयै आफा मा जाखो फिसा आंहा एपइन्टमेन्ट लेटार फैबाय आहा हाबा बिफा फिसा मासेबां खुसि आयै आंनि साख्रिया कनफार्म जाबाय नोंगौ फिसा हामबाय फिसा आं जोबोद गोजोननाय मोनबाय मोगथां फिसा नोंहाथ' केरियारा जाखाबायानो बेखायनो आं फंसे खोथासो बुंखानो सानबाय मा खोथा आफा बुं हानोमफायालाय बिहामजोनि खोथाखौनो बुंगोन आरो औ हाय जारौ लिभ नांगौ नामा न' गोनांथि गैया सान्दुं गोसायावलाय माथो खालामना थाबाय थानो सोरखौथो नेबाय थानो जोंनो थांनो हायोना जारौ नोंनि मबाइल नाम्बारखौ हरना नोंजों सम सम रायज्लायनो जेराव थांनो फैदों बेवहायनो थां जोमै बे सेंग्रासो बस नेक्स्ट टाइम लोगो मोनथो सोरमोन बिसोरलाय बबेनि मोद्ला मोनसे सेंग्राफोर मोनथाय मबाइल नाम्बार बिलाबायदों आंनि मानोथो बोदिया मोजां थारना सेंग्राफ्रा रायज्लायनो हागौमोन दा नोंखौ ड्राइभारखौनो बिदि बुयो नामा बेकारियालाय बोरै खालामनांगौ बिदिबा बुं नों आंखौ बहा लांनो जोंनि न'आव मा नोंसिनि न'आव मानो जोंनि आइ आफाया नायनो नोंखौ थाङा आङो लाखि गारिया मानो गिदिं नोंलाय थाङा आङो आंहा साख्रि जाबाय गुबुनाव थांनांगौ बेखायनो आइ आफामोना नोंखौ नायनो लाग्रोयो मा नोंहा साख्रि जाबाय जलंगाया लाबोदो बिमा लांगौ र' नो जलंगाया हनै बिसोरो सफैबायानो माथो सफैबाय फिसाफोर औ आयै जोमै जोंनि आइ आफाया बिसोरनो औ हामबाय फिसा जिउ गोलाव जाथों जागोन फिसा सिखार मा एसे समायना आंनि बिहामजो जागोना माबायदि मोनदों जोंनाव फैना मोजां मोनाखै रियेलि औ अब्ला नों माबायदिखौ मोजां मोनो मोजां मोनदों हगार अब्लालाय मानोथो मोजां मोनाखै बुंनो ओरैनो आइ फैबाय हगार ए बिहामजो बहा थांनो जेरावबो थाङा आयै नै दै लाबोदोंमोन लों बिहामजो नों बे न'खरखौ दिनैनिफ्राय गावनि बायदि साननानै ला औ आयै मोगथां फिसाया सुटि लाना फैब्लानो आं नोंसोरनि जुलिखौ होसिगोन जागोन आयै दे होमब्ला नोंसोर जिरायथ'दो आं ओंखाम ओंख्रि सङैनि औ आयै प्लिज साबस्क्राइब एनइभि स्टुडिअ नोंथांमोना नटिफिकेसननि थाखाय आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबाय आरो बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट्स लिरहरलायदो थेंक इउ